UPPL दोलोखौथ' आरो मा बुंबावनो जों बुंबाथ' बुंनाय बायदिसो जागोन दिनै रायजो राजाफ्रानो सुखुला मोजां मोनला। थांनाय बारनि बे बिटिसि इलेक्सनाव आङो गोरोन्थियैनो UPPLखौ सापर्ट खालामफ्लांदोंमोन। बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनाव आङो दिनै क्षमा बिनाय जायो। आरो दा UPPLनि बागै बुंनांगौखौ आं जेबो नुहुरा आरो थारमाने बिसोरखौ बुंनाय माने असनमानसो होनाय बायदि जागोन। आच्छा नोंथांमोनाथ' हाग्रामा सारखौ नेगासिनो दं फुरा माने लोब लोब नङा होमब्ला दा बिनि बेलायाव दिनै मा बुङो नोंथांमोना? दाथ' जों कुसुगाव समस्तिनि जानानै जोंहा मोनसेल' थांखि बे देरहानांगौ आरो दा जोङो नुबाय दा जोंनि बे दिनै हाग्रामा सार फैगोनावहाय ओरैबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब माने लाथ'नो हायै ओरैबायदि माने नुजाफैदों। दा बेखौ लानानै जोंहा 100% देरहागोनासो खाथां नुहुरखाबाय। दा बिनि थाखाय जों बिराद माने खुसि आरो माने एक्साइटेड जानानै दं जों हाग्रामा सारखौ बरायनो थाखाय। फुरा माने सरकाराव फैगोन एकदम कनफिडेन्स 100% कनफिडेन्स। आच्छा UPPLनि फारसे मा बुंगोन दिनैहाय? दा जोंनि समस्तियावल' नङा प्रत्येक समस्तियावनो नुबाय माने देरहाजोबगोनखौ जों खाथां नुदों आरो। खाथां आरोना खुनु बेले बेजे गैया जाहैबाय? गैया। आच्छा नायदो गाइस माने हाग्रामा महिलारि सारनि थाखाय माने बिराद रोजा रोजा मानसिफ्रा वेट खालामगासिनो दं। ओरै खनसे सोरगिदिं नायनानै ला आरो दसे समनि उनावनो माने मानाव गिदिर महिलारि सारा बे जायगायाव माने बाग्लायसिगोन आरो नै जायगाया बेयावनो। आरो दा नैबे सारमोना जाहैबाय फुरा सारमोनखौ नेगासिनो दं आरो। दा आं मोनसे खोथा सोंबावगोन दिनै UPPL दोलोनि फारसे नोंथांमोना मा बुङो? UPPL दोलोखौथ' आरो मा बुंबावनो जों बुंबाथ' बुंनाय बायदिसो जागोन दिनै रायजो राजाफ्रानो सुखुला मोजां मोनला। आरो दा UPPLनि बागै बुंनांगौखौ आं जेबो नुहुरा आरो थारमाने बिसोरखौ बुंनाय माने असनमानसो होनाय बायदि जागोन। दा बिथांमोनजों रावबो रायजो राजाफ्रानो गैखाला। दा दिनैनि दिनाव बर'नि गोबां माने इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंबाय थादों UPPL दोलोनि जेनाखि साखा आथिं गासिबो माने बायफ्लेजोब्बाय होनदों। दा बिनि फारसे मा बुंगोन? दा UPPL दोलोनि फारसेथ' जोंनि BPFनि आरो साननो हनो गोरों बुद्धिजिबि दा जोंनि BPFआवनो दंजोबो। दा फैबाय आरो अनेक मानसिफ्रा सोलायनायखौ लुबैफिनबाय। जेरै 2020 मायथाइयाव BTR एग्रिमेन्टनि मोनसे दोहौ फैदोंमोन। थेवब्लाबो बिथांमोना जोंनि BPFखौ फेजेननो हायाखै। बिसोरो मोनदों 12था जोङो 17था मोनदों। दा बेखौ नायनानै आरो दा बे दोहौखौ नायोबा आरो जेबो बुंनांगौ गैला आरो। आच्छा बिदिबा सारा फैगासिनो दं। साइकेलफोरबा खां होनब्ला जोबसिगौसो मानसिया मोनसे। दा बेनिफ्राय बोरै मोजां गारां मोनबावनो मोनला आरोखि। दा जाय हक थांनायनि सिगांनो आङो मोनसे खोथाखौ गोसोखांनो माने आङो रायजो राजाफोरनाव दिनै क्षमा बिनोसो आङो लुबैबाय। बेनिखायनो क्षमा बिनो लुबैदों आङो थांनाय बारनि बे बिटिसि इलेक्सनाव आङो गोरोन्थियैनो UPPLखौ सापर्ट खालामफ्लांदोंमोन। बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनाव आङो दिनै क्षमा बिनाय जाहैबाय। आं UPPLआव दंमोन आं दा BPFआव फैबाय आरोखि। ओमफ्राय गोरोन्थिया बावनो जाबाय बै समाव BTR एकर्ड जादोंमोन नालाय BTR एकर्ड बे BTR एकर्ड मोननायखौनो आङो बिराद गिदिर माबा मोनसे मोनबाय आङो मावबाय। आरो सागानगिरिफ्राबो BTR सुक्ति खालामग्राफ्राबो बुंबाय नालाय जों बिराद गिदिर जिनिस मोनबाय। BTR रिजन सोदोब थालायलायनाय BTR सोदोबानो रिजन सोदोबानो बिराद गिदिरथारलायनो आरोखि बिराद गिदिर मोनबाय। आरो बे BTR सुक्तिया BTRआ आलादा रायजोनि एसेबो खम नङा होनबाय नालाय आङो बिराद खुसि जाबाय। दा आलादा रायजोनि एसेबो खम नङा होनबाय नालाय बेबायदि पार्टिखौ बेबायदि जिनिस लाबोग्राखौ हेफाजाब होआबा सापर्ट होआब्ला सोरखौ सापर्ट होनो आं गोसोआव बे रोखोम सानबाय आरोखि। बोरै जाखो र' मा होनो UPPLखौ सापर्ट खालामफ्लांबाय आरोखि। गावसोरबो जि बुंनानै लाबाय गावसोर बे आलादा रायजोनि एसेबो खम नङै
सुक्ति खालामनानै लाबोनायखाय मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो मुलुगनि मेलेमजिबिफ्रा स्कलारफ्रानो गावसोरखौ बिराद बाख्नायदों जाहैबाय नोंनि क'क्राझारनि इन्टेलेक्सुयेल नङा नोंनि बड'लेण्डनिबो नङा इन्डियाननिबो नङा मुलुगनि स्कलारफ्रानो इन्टेलेक्सुयेलफ्रानो गावसोरखौ बाख्नायदोंनो नोंसोर बिराद बुद्धिमाननि खामानि मावबाय होननानै लाबाय प्रमद बर'मोनहा लायाखैबा बुंदों बुंनानै लादों दा होमब्लालाय नंबाय आंबो जाम्बा जाम्बा जेबो रोङा जाहैबाय नालाय बिराद गिदिर जिनिसखौनो मोनबाय होननानै आंबो हेफाजाब होदोंमोन दा नुबाय नेबाय दिनै 5 बोसोर थांबाय बिटिआर एकर्डनि जेबो गैया आरोखि दिनै बिएलसिफोर हाग्रामा महिलाफोर लाबोनाय बिटिसिनि जे फांसनफोर पावारफोर बेफोरखौसो लेथेर फिथेर गैया खालामनो नागिरबाय जोंनि बड'लेण्डखौसो गिथाव बाथाव हाफोराव खोख्लैबाय बिटिआर एकर्डआ आरोखि दा बे गिथाव बाथाव बे गाज्रि खामानिखौ मावनायखौ नुनानै आङो रायजोफोर आङो दा इउपिपिएलआव गैला आं गोसो सोलायनानै आङो दिनैहाय मा होनो बिपिएफआव फैबाय आरोखि आरो ओंखायनो बयखौबो सानदों सोरबाफोर जुदि इउपिपिएलआवनो दङब्ला गोसो सोलायदो नङाब्ला खैफोद दंसै आरोखि हारिया जोंनि बड'लेण्डआ आरो जोंनि इयुन जोलैफ्रा खैफोदाव गोग्लैनो गोनां जासिगोन बेनिखायनो अननानै आङो दिनै खावलायदों अननानै गोसो सोलायनानै बिपिएफआवनो फैदो आरोखि दिनै धंस जाबाय दिनै हाग्रामाया सासे जानला मोनला जिनिस नङा बियो सासे दावहारु हाग्रामाया सासे दावहारु हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवा दावखा दिनै बे रोखोम थाखोमा दावहा नांबोनाय मानसि बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों फैनांनाय मानसि बुजाबोदों खाजाबोदों जोबथेसालियाव जोबजाबोदों जोंनि हाग्रामा सारमोनहा बिएलसिफोरनि गोबां मानसिफ्रा आरो गोबां मानसिफ्रा मुंख्लं जानांदों दा बे रोखोम बिराद खस्थ' खालामनानैसो मोननाय बे बिटिसिनि 6 सिडिउलाव 6थि फारिलाइयाव जोनोम मोननाय बे बड'लेण्डनि पावार फांसनखौनो दिनै एबसुफ्रा दिनै दानि एबसु आरोखि गोदोनि एबसु दानि इउपिपिएलफ्रा दिनै गैया खालामनो नागिरबाय आरोखि ओरैनो नङा ओरैनो मोनाखैमोन जानला मोनला नङा बे आर्टिफिसियेल नोंनि हाइवे बन्द' खालामनानै फिथा हमलायनानै जानाय दावदै रुलायनानै जानाय साहा फुदुंनानै लोंलायनाय एस्कर्ट लालायनानै दावहा नांनाय नङा गोदो गिलु बालु बुयोमोन खास्लाबलायनो हायामोन बेखौथ' बयबो मिथियो दा बे रोखोमजों एथ' खस्थ'जों मोननाय पावारफोरखौनो लेथेर फिथेर खालामबाय आरोखि दा ओंखायनो खावलायदों औ माबा दिनै पन्डितनि आङो दा थख' रग' जोंनि माबाफ्रा बुंगोन दा एसे मोनसे माबा बुंदों मैया ना मालाबा माबाया दिपेन बर'आ माबानिफ्राय गहपुरनिफ्राय पलिटिकेलावथ' एबसुआ गोदो बिदिनो माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ हेफाजाब होबोदोंमोन पलिटिकेलाव आखाइ होबोदोंमोन गोदोबो जोंखौ मानो दाय होदो होनदों आरोखि खिन्थु बेथ' नङाना नंगौ नंनाया खिन्थु सोरबा हारि फानग्रा फोथाय खेबस' मावग्रा पलिटिकेल पार्टिखौ हेफाजाब होनो थिनदों नामा बेथ' नङा बुंलाबायबा जागोन नामा दाय गगौबा आं दिनै बे फोथारनिफ्राय बुंहरबाय दिपेन बर'खौ नंगौ नंनाया नों बुंनाया खिन्थु बेबायदि फोथाय खेबस' हारिखौ फानग्रा हारिनि मोनखानाय पावारखौ फानहरग्रा माबाग्रा बे रोखोम पलिटिकेल पार्टिफोरखौ हेफाजाब होनो नोंखौ थिनाखै आरो गोदोबो बबेबा पार्टिफोरखौ बेबायदि मावनायनिनो एबसुआ एंगारदोंसो नेवसिदोंसो बुंब्लानानै लाब्ला जानाय नङा आरोखि दा ओरैनो उफेन माने बर'फोरनि आदर्श निथिखौ जोङो लाखिदों बर'फोरनि आदर्श निथिखौ जों लाखिदों होनलाबाय थाबा जानाय नङा खुलुमफ्लाबाय थाबा जागोन नामा बे जानाय नङाना उफेनाथ' बिदि नङा बेथ' थगायलाबाया दा बेखौनो आं रोजाबग्रोनोसै दोंनै रोजाबसां जबाब दे